खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव मोनसे गिदिर खौरां जे खाम्फा बरगयारि बे खाम्फा बरगयारिया गाबोनो UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जागोन आरो बे जगदान जानायनि सिगांनो खौरांगिरिनि सिगाङाव माखासे गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा जाय BPMनि दैदेनगिरिफोरा खाम्फा बरगयारि थामहिनबा बिथां BDCनि मोनसे समनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो BPM राजखान्थि हान्जानि लोगो आफादगिरि बिथां खाम्फा बरगयारिखौ बुंथिदोंमोन जे बे समाव BPM नागारना थांनायखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदोंमोन थामहिनबा सोंखारिदोंमोन बिथांखौ जोलैनि हांगार होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन थामहिनबा बे समाव बिथाङा जाति सिबिया होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां खाम्फा बरगयारि बिथांखौ बुंथिदोंमोन जे बिथाङा BPM राजखान्थि हान्जा नागारनानै बिथाङा जाति सिबिनायनिफ्राय जानगाराव थांदों होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन BPMनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना आरो बे बाथ्राखौनो लानानै बिथां खाम्फा बरगयारिया गोख्रों फिनजाथाय होदों बिथां खाम्फा बरगयारिया फिनजाथाय होदों जे जाय बिथांमोना बे समाव BPM नागारनायखौ लानानै बाथ्रा बुंदोंमोन खाम्फा बरगयारिखौ बाथ्रा बुंदोंमोन जे खाम्फा बरगयारिया बे समाव जातिखौ नेवसिगारदों जाति द्रहि होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बैफोरबायदि सुबुंखौ फिननाय होदों बिथां खाम्फा बरगयारिया आरो गोख्रों सोंथि खालामदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों जे BPM आव थानानैल' जे बर' हारिखौ बा जातिखौ सिबिनो हायो नामा गोख्रों सोंथि खालामदों बिथाङा जे BPM राजखान्थि हान्जायावल' थानानै जातिनि बा हारिनि खामानि मावनाय जायो नामा गुबुन दोलोआव थामहिनबा UPPL राजखान्थि हान्जायाव थानानै जातिनि थाखाय हारिनि थाखाय खामानि मावनो हाया नामा बा हारिखौ सिबिनो हाया नामा जातिखौ सिबिनो हाया नामा होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा BPM आव थानानैल' जाति सिबिनाया सम्भब नामा UPPL आव थानानै नोङो बे खामानिखौ मानो मावनो हाया BPM आव थाब्लाल' बियो जाति सिबिग्रा जागोन नामा बिथाङा बुंबावदों जे बे समाव BPM आव थाब्लाल' जे बर' हारिखौ बा जातिखौ सिबिनो हायो नामा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारिया बिथाङा बुंथिदों जे बे समाव गोबां बर'फोरानो बे समाव BTCनि गोबां बर'फोरानो खावसेनिबो गोजौआव बर'फोरानो बे समाव UPPL राजखान्थि हान्जाजों दङ मोनसे बेफ्रुसार बाथ्रा बुंथिदों बे समाव खाम्फा बरगयारिया बिथाङा बुंथिदों जे बर' हारिजों बा बर'फोरा बे समाव UPPL राजखान्थि हान्जाजों बांसिन बिबांनि बर'फोरा UPPL राजखान्थि हान्जाजों दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारिया UPPL राजखान्थि हान्जायाव थानानै बर' हारिखौ बा जातिखौ सिबिनो हाया नामा बिथाङा सोंथि खालामदों जे बे समाव जाय बिथांमोना बर'फोरा UPPL राजखान्थि हान्जाजों दङ बिथांमोनखौ जोलैनि हांगार बुंगोन नामा होननानै सोंथि खालामदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा हाबनायनि सिगां UPPL राजखान्थि हान्जायाव हाबनायनि सिगांनो गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोनदों फिननाय होदों जाय बिथांमोना बे समाव BPM राजखान्थि नागारनानै UPPL राजखान्थि हान्जायाव हाबनायखौ लानानै खाम्फा बरगयारिखौ गोख्रों बाथ्राजों गाग्लोबदों बा जाति द्रहि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथांमोनखौ फिननाय होदों बिथां खाम्फा बरगयारिया फिननाय होदों जे बे समाव जाय बिथांमोना हारि सिबिनो थाखाय बा हारिखौ सिबिनायनि मोनसेल' लामा BPM राजखान्थि हान्जाजों थायोब्ला जाय बिथांमोना सानदों जे BPM राजखान्थि हान्जायाव बा BPM राजखान्थि हान्जाखौ नागारनानै बे समाव थांदों बिथाङा हारि सिबिनायनिफ्राय दावथ्रोदों बै बुंग्राफोरखौ बिथाङा फिननाय होनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो जोबथायाव बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव गासैखौबो जिहते UPPL राजखान्थि हान्जाजों गोबां बिबांनि बा BTCनि गोबां रायजो राजाफोरानो दङ खावसे बिबांनि बा गोबां जौखोन्दो जे बर'फोरा UPPL राजखान्थि हान्जाजों दङ अब्ला गासैबो बे समाव फैनानै
गासैखौबो बर' हारिनि सिबिनाय बा बे समाव खौसेथि लाबोनो थाखाय UPPL आव फैनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा आरो बयखौबो बरायदों बिथां खाम्फा बरगयारीया बे समाव हारिखौ आरो जातिखौ सिबिनो थाखाय बयबो ओंखारबोनांगौ आरो जाय राजखान्थि हान्जायाव गोबां बिबांनि बर'फोरानो दङ दा बैफोर बायदि राजखान्थि हान्जायाव फैनानै ज' खामानि मावनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारीया आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे गावनि राजखान्थि दोलोखौ सोलायनायनि जाहोनखौबो बिथाङा फोरमायथिदों जे UPPL राजखान्थि हान्जायाव लिमिटेशन गैया बा लिमिटेशनखौ आं नुनो मोनाखै नाथाय बे समाव BPF राजखान्थि हान्जायाव लिमिट दङ बा लिमिटेशन दङ जायनि थाखायनो बे समाव आङो BPF नागारनानै UPPL आव जगदान जादों होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा समय प्रत्येक दिनानो जोंनि थाखाय गोदान मोनफ्रोमबो मोमेन्टआव मोनफ्रोमबो सानाव जोङो गोदान मोनसे परिस्थिति सम्मुखीन जायो आरो बे परिस्थितिखौ लानानैनो जोंनि साननाय हनाय खामानि मावनायनि सिद्धान्तफ्रा फैयो जोङो जि समनिफ्राय बर'फ्रा आन्दलन खालामबोदों बे समनिफ्राय जोङो प्रत्येक समावनो गोदान गोदान परिस्थिति सम्मुखीन जाबोदों एबसु जानानै जोङो आन्दलन जादों परिस्थिति सोलायदों भलन्टियार फर्स जादों जोङो आरो परिस्थितिया सोलायदों BLT जादों जोङो आरो परिस्थितिया सोलायदों जोङो पलिटिकेल नेता जादों दा दिनै ओरैबायदि परिस्थिति फैबाय जे BPF आव थानानै नोङो जि खामानि मावनो हागोन बेखौ एसे लिमिटेशनखौ नुनो मोनबाय ओंखायनो आङो बे लिमिटेशना UPPL आव खमसिन होननानै आङो UPPL आव ब्रडार मोनसे स्कप थानायखौ नुहुरनानै आङो UPPL आव जगदान जानो नागिरदों रायजो राजाफोरखौ आं बेखौ खावलायनो लुबैयो सोरबा बुङो जे BPF नागारनाय माने बिट्रे खालामनाय बायदिसिना जातिनि माने खामानि मावनो नागिराखिसै बायदिसिना खोथा बुङो BPF आव थानानैल' जाति सिबिनाया सम्भब नामा UPPL आव थानानै नोङो बे खामानिखौ मानो मावनो हाया जा BPF आव थाब्लाल' बियो जाति सिबिग्रा जागोन नामा UPPL आव होमब्ला जोंनि बांसिन बर'फ्रा दासिमबो UPPL आवनो दङ संख्या हिसाबै अब्ला बिथांमोनहा जोलैनि हांगार नामा ओंखायनो आङो बयखौबो खावलायनोसो लुबैदों फै जोङो बयबो ज' थानानैनो जोंनि हारिनि खौसेथिनि खामानिखौ जों मावो हारिनि थामोनथाखौ लाखिनायनि साबसिननिफ्राय साबसिन माने हाबाफारि लानानै खामानि मावनि आरो जयै थानानैनो जोंनि हारिनिल' नङा टटेल BTC बासिनि भबिष्यतखौ निर्णय खालामनि